बयनिसिमबो बेलासि मुगानि अब्ला नायदो लोगोफोर बेयो मोनसे आपडेट जाहैबाय नायदो नै आं माने न' गोदान बानायनायनि माने सकात लांनो फैदों आरो ओमफ्राय दहिहाय आङो माने लांखांबाय दरजा ओमफ्राय खेरखि लांनाय जाहैबाय आरो ओमफ्राय दायो आरोबाव लांनो फैबावबाय नैबे फिरफिलि गारिजोंनो लांबावनायसैलाय आरोखि बियो आंनिनोखा माने बेजोंनो माने जाबनानैहाय आङो रोगागासिनो दं आरो गंथाम बेबायदि माने जाबनानैहाय रोगागासिनो दं आरोखि खोरखिनि ओमफ्राय दरजानि सकात आरो ओरैबायदि मोजां ओमफ्राय अन्थायाबो मिलनि आरो माने मा होनो सिख्रुबनायनि अन्थायाबो सिख्रुबनायनि आरोखि मोजां क्वालिटिया सारि फुट गोजौ मोनो ओमफ्राय माबा मोनो आरो बे सकात गासिबो बेयो जाहैबाय माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल बे बाजारनि साहाजों बे सकात बानायनाय आरो बेनि रेडि बानायनानै दंखायो बानायगासिनो दङ ओमफ्राय बानायनानैहाय जाबनानै दंगासिनो दं आरोखि बेलायनै रेडिखासै बानायनानैहाय दोनखाबाय आरोखि सोरबाफोर लाङोब्ला माने हरनायसैबा आरोखि बिसोरो रेडि बाखासै नै बेजोंबो माने जाबना दोनखाबाय बानायखांनानैहाय बेलायनै सोरबाफोर जुदि माने नांगौ जायोब्ला फैनानैहाय लांफैनो हागोन आरो नोंथांमोन बेलायनै क्वालिटिया मोजां जादों आरो बानायनाया अन्थाया जाहैबाय बालाफ्रा माने मिलनि आरो मिलनि बेवहायनो माने लांनो फैदों आरोखि आं मोजां फिनिशिंफ्रा मोजां जादों ओमफ्राय मथाबो गिदिरथार आरो साइजआ बेनो